Welcome back to our girl channel. So दिनै जों आगोलनि बायदिनो 8 नाम्बारखौ सावरायनोसै 12.2 नि सो कुइसनखौ आं एसे माने फरायना होनोसै आरो लोगोफोर दा 12.2 माने 12.2 सानखान्थिनि 12.2 मा दं जोंनिया मासे गरायखौ 5 मिटार गोलाव दिरुंजों 15 मिटार आखान्थि गोनां मोनसे बर्ग महर गांसो फोथारनि मोनसे खनानि काटनि खिला मोनसेयाव खानानै दोनदों सावगारिया नैबेनो जाबाय दा दिहुनदो फोथारनि बाहागोनि दब्लायथि जेराव गराया गांसो जानो हायो दब्लायथि दिहुनदो बेसेबां गोजाना लासे गांसो जानो हायो ओमफ्राय गांसो जाग्रा दब्लाया बारायगोन जुदि बेसेबां बाराय दिहुनदो आरो बे बारायो जुदि बे माने 5 सेन्टिमिटारनिफ्राय जुदि नों सखाव जुदि 5 सेन्टिमिटार दंमोन ना 5 मिटार दंमोन ना फार्स्टआव बे 5 मिटारखौ जुदि जोङो मा होनदों 10 मिटारसिम जुदि गोलाव खालामोबा बेसेबां माने मा होनदों बारायो होननानै बुंदों आरो जोंनो लोगोफोर सो जों दा लोगोफोर बेखौ डिसकाशन खालामनोसै एसे आं बेखौ कुइसनखौ साइड खालामबाय सो नोंथांमोना जुदि माने कुइसनखौ दिहुनना ला बिजाबखौ दिहुनना ला आगोल भिडिअखौ नायनो आगोलनो सो आंनियाव माने कुइसनखौ एसे बुजिना होनोसै सो फार्स्टलि मा लादों मोनसे बर्ग लादों बर्ग मानेथ' मिथिखागौ लोगोफोर सरि निखिना एसे गोलाव जाबाय बर्ग माने मा गासैबो आखान्थिफोरा मा जायो नै आखान्थि बेजों गासैबो मा जायो जोंना समान जायो आरो बर्ग जायोब्ला नैयाव बेसेबां डिग्री थायो जोंना खनाफोरा बेसेबां जायो गासै नै खना गासै बेसेबां डिग्री थायो जोंना 90 बे थायो आरो कुइसनाव मा होनदों नैयाव मोनसे मोसौखौ हमना लाबाय बा जायखिजाया मोसौ होदों नालाय मोसौ मासे नैयाव माने खानानै ओरै माने नैसिनिसेयाव खानानै नैसिनियालासे माने 5 मिटार लं जायो आरो 5 मिटार घराया माने नैखिनाव खाना दोनदों नैखिनाव घरायदों आरो माने नैखिनाव दा घराया माथिं गिदिंना जानो हागोन ओरैबायदि गिदिंनो हागोन ना नैबायदि गिदिंगोन बे ओरैबायदि स्ट्रेट लाइन गिदिंगोन नामा इथिंथ' गिदिंनो हायाना जों बेखौ माने नों प्रेक्टिकेलिबो नायनो हायो लोगोफोर स' नैबायदि खारनानै जुदि नैथिं थाङोबा थायोबा जों मा होनो सार्कोल फाजे ओरैबायदि गिदिंगोन ओमफ्राय आरो नैबे बेसेबां डिग्री 90 डिग्री दा होमबा जों सिम्पल इजि नैखिनानि माने नैबे बेंखोन्दो नंगौ नङा नै बेंखोन्दोनि दब्लायथि दिहुनबानो जोङो माने घरायनि बेसेबां गांखो जानो हागौ बिनि दब्लायथिखौ मोनगोन आरो नेक्स्ट से नाम्बारा जाबाय जास्ट नैखिनाखौ दिहुननो होदों नैखिनानि दब्लायथि माने नैखिनानि दब्लायथिखौ दिहुननो होदों ओमफ्राय नेक्स्ट नाम्बाराव मा जागोन दा नेक्स्ट कुइसनाव मा होदों नै 5 मिटारखौ माने आरो 10 मिटारसिम बारायनाय जाबाय बेसेबांसिम बारायखो नैखिनाखौ नै 10 मिटारसिम नैखिना गासै बेसेबां जाखो नैखिना गासै बेसेबां 10 मिटार बारायनाय जाबाय माने नैखिना बेसेबां नोङो 10 मिटार दं दा 10 मिटार बारायब्ला नैखिना बेसेबां बारायगोन माने नैखिना बुस्थुआ बेसेबां बारायगोन बेसेबां इनक्रिज जागोन माने दा बेसेबां इनक्रिज जागोन बेखौ दिहुननो मा जागोन नैखिना गासैनि बेंखोन्दोनि दब्लायथि दिहुननानै नैखिनाखौ माइनास खालामनो हाबानो जोङो नैखिना बेसेबां बारायगोन बेखौ मोनगोन नैखिना एरिया बेसेबां बारायगोन बेखौ मोनगोन स' फार्स्टलि जों खालामसै लोगोफोर 8 नाम्बार सल्युसन गिभेन होनाय दं बर्गनि मा होननाय दं बेयाव बर्गनि आखान्थि इकुवेल टु मा दङ बर्गनि आखान्थि 3 बर्गनि आखान्थि इकुवेल बेसेबां होननाय जोंनिया 15 मिटार माने 15 मिटार बर्ग होनाय दं आरो स' बेनि उनाव बर्गफोरा बेसेबां डिग्री थायो 90 डिग्री देयरफर आरो दिहुननो गोनां से नाम्बारखौ होनसै से नाम्बार खालामसै से नाम्बाराव आरा बेसेबां लागोन आरो डाइरेक्ट लिखानोसै लोगोफोर आं आर इकुवेल टु बेसेबां 5 मिटार लं आरो थीटा इकुवेल बे जायो 90 डिग्री थीटायाबो जायो जोंना 90 डिग्री देयरफर डाइरेक्ट लिखानोसै आं लिखानोसै देयरफर फोथारनि बाहागोनि दब्लायथि जेराव गराया गांसो जानो हायो इकुवेल टु मा जागोन थीटा बाय 360 पाइ आर स्क्वायर थीटाया बेसेबां जोंनिया थीटाया जों 90 360 पाइनि मानखौ बेसेबां लानाय बोदों लोगोफोर पाइनि मानखौ होनाय गैया लोगोफोर होनाय गैयाब्ला जोङो 22/7 लानांगोन आरनि माना बेसेबां दङ 5 × 5 नैबे 0 0 केन्सेल 9 जों नैबे थांगोन 4 2 जों नैबे थांगोन 2 नैबे थांगोन 11
बिनिफ्राय आरो थांगोन नामा थांलाया लोगोफोर दा मा जागोन नैबे सिङाव थागोन 14 सायाव थांगोन 55 सानजा 5 इक्वल टु बे जागोन सानजाबा 55 5 25 25 27 बे जागोन 275 बाय 14 बे जाबाय जोंनिया फार्स्टनि दब्लायथि स' लोगोफोर आंनिया माने नैखौ आं माने केलकुलेसन खालामना नायबाय जोंनिया केलकुलेसन खालामबा नैखौ मा मोनो जोंनिया 19.64 दा बिदि मोनो बा जोंना दा जों नैबे जोंना एन्साराव दा नैबे गैया एन्सारा दङ जोंनिया बिजाब एन्सारा दङ 19.625 नै दा 625 खौ जोंना माला मोनगोन जेब्ला जोङो नै पाइनि मानखौ जों मा लागोन पाइनि मानखौ जुदि नोंथाङा 3.14 जुदि लानानै खालामोबा जोंना एन्सारा मा मोनगोन 19.625 बाट नै कुइसनाव जोंनो पाइनि मानखौ होनाय गैया नालाय बेनिखाय आं नै 22/7 खौ लानानै खालामदोंमोन दा नोंथांमोना मा खालाम 3.14 खौ लानानै नोंथांमोना खालामना नायनियाव 3.14 ज' बेनिफ्राय केलकुलेसन खालामबा नैखौ मा मोनगोन जोङो एन्सारखौ डाइरेक्ट एक्जेक्ट एन्सार मोनगोन 19.625 दा जुदि जोङो नैनि जायगायाव जुदि नैखौ फज'बा जोङो मा मोनगोन 19.64 मोनगोन बेबो राइट एन्सार एक्चुअलि नोंथांमोननि कारने जुदि बाय चान्स जुदि कुइसनाव जुदि होनाय गैयाबा 22/7 खौनो खालाम होमबाबो नैबे मोनगोन राइट एन्सार होमबाबो नोङो मा मोनगोन नाम्बार मोनगोन बा जुदि मेनसन खालामना होनाय दोङोबा 3.14 जुदि होनाय दोङोबा नोंसोर बेखौनो इउज खालाम दा आंनि बिजाबा पुरुनाखायसो नामा नेव गैयाबो जानो हानाय नेव गैयामोन लोगोफोरनिया माने पाइनि माना नेव होनाय गैयामोन नै 8 नाम्बाराव होनाय गैयामोन स' आं बिनिखाय लानाय जायासै बे पाइनि मानखौ स' दाबो जेबो नङा नैबे जागोन बिनि एन्सार स' नेक्स्टआव मा दिहुनदों नेक्स्ट आरखौ जों नेक्स्ट 2 नाम्बाराव आर इक्वल बेसेबां बारायखो 10 मिटार बारायबाय देयारफर दब्लायथि इक्वल मा जागोन दब्लायथि इक्वल मा जागोन आर बारायबा थीटा बाय 360 पाइ आर स्क्वायर थीटा मा जोंना 90 मोन 90/360 पाइनि मानखौ जोङो एबार लानोसै 3.14 लानोसै नि मोनसेयाव ओमफ्राय आरआ जाबाय बेसेबां जागोन 10 × 10 एबार 3.14 लादो लोगोफोर एबार नैबे जाबाय नैबे 4 0 0 केन्सेल 9 जों 36 थांगोन 4 बेनिफ्राय 2 जों नैबे थांगोन 5 नैबे थांगोन 2 जों 2 जों नैबे थांगोन माने 5 इक्वल टु 3.14 × 5 × 5 बेसेबां 25 दा 25 दों 3.14 खौ सानजाबदो दा 20 5 × 5 7 15 नैबे जागोन 8 2 6 बे जागोन 0 5 7 8 ओमफ्राय 6 7 बा बेसेबां मोनखो नैखौ दा 78.50 दा जोङो बेसेबां माने इनक्रिज जागोन दब्लाया बेसेबां इनक्रिज दब्लाय जागोन बेखौ दिहुननो कारने नै जों बेखौ माइनास खालाम देयारफर बारायनाय दब्लायथि इक्वल टु बारायनाय दब्लायथि जेब्ला आर इक्वल टु 10 मिटार जायो इक्वल टु मा जागोन नैनिफ्राय दा गोदान मोननायनिफ्राय 70.50 माइनास मा खालामदों 19.625 खौ माइनास खालामदों दा माइनास खालामा बेसेबां मोनगोन 78.5 निफ्राय मा खालामनांगोन 19.625 दा निउ 0 0 निफ्राय 10 निफ्राय 5 थांबा 5 9 निफ्राय 2 थांबा 7 नै 14 जागोन ना 4 थाबाय थिंनिफ्राय 1 लाबा 14 निफ्राय 6 लांबा 8 ओमफ्राय 9 निफ्राय 9 थांबा 0 नैबे थांबाय नैबे जागोन 6 दा एन्सारा बे जागोन जोंना 60.875 मिटार स्क्वायर स' लोगोफोर नैबे केलकुलेसन खालामनाया एसे मिस्टेक जाबाय स' आं उन्दुनो ओंखारबाय ओंखाय माने केलकुलेसना एसे मिस्टेक जायां जादों स' दा हरनि 12टानि 4 जालांबाय होमबाबो आं भिडिअ खालामगासिनो आंनिखौबो एसे फरायनानै लोगोसे आं भिडिअखौबो खालामगासिनो एसे लोगोफोर बिनिखाय माने उन्दुनोबो ओंखारबाय स' निउ मा जागोन माने निउ 1 लांबा नैबे मा थायो जोंना 7 थागोन 7 निफ्राय 9 थांबाथ' 9 थाङा बिनिफ्राय 1 लाख 1 लाबनांगोन दा जोंना नैबे मा थायोमोन जोंना 17 निफ्राय 9 थांबा नैबे मा जागोन 8 नै 6 निफ्राय 5 1 थांबा जों 5 दा नैबे जोंनि एन्सारा दा 58 बाखिना बिदिनो जागोन दा बेसेबां बारायगोन जोंना दब्लायथिया 58.875 सेन्टिमिटार स्क्वायर दा जोङो बेखिनिखौनो बुजायनानै नोंथांमोननिफ्राय भिडिअ लानाय जाबाय उन्दुनोबो ओंखारबाय आं स' नोंथांमोना जुदि जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ जुदि मोजां मोनोब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो जोंनि चेनेलखौ जुदि सोरबा गोदान नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो जेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालामजोलाय स' गोजोन्थों लोगोफोर गुड नाइट बाय बाय